तो हेलौ लोगोफोर न'आव थाबाथाय खानानो खाना जायो हांसो बेदर जानो थांनि दा हांसो बेदर दसिला हांसो जानो थांनि दा मदन दला हांसोआ ओइनो वाव दिनै जाजासिगोन नों होनबा जोंदो जाजासिगोन 2 केजि नों बुथारखानोसै नामा बिथांनि बुथारनायनि टेकनिकआनो बेलेग खादो जोंनिया डेन्जार बुथारखायो खुमब्रा बोराय लांनो रेसनाव खुमब्रा बोराय अजय नोंसा माथो खुमब्रा दोङोनो एबारनो थांनाय बोसोर नुयो थांनाय बोसोरनि देग्लाय दंफांआनो गैया जानो मोजां मोजां दे मोजां बिदि सिउ जाखायना इयो खुमब्रा बोराया खारै थि सारनांगौ खुमब्रा बोराय दा हांसानिसो बादिनि बड'लेण्ड हाउस बिथांनि न'आ बे न'नि बिगोमाया एकदम बर'नि सेन्टिमेन्ट गोनां बिगोमा बाजिलानि न'आ मस्थ' मोजां बाजै जोंना बड'लेण्ड गैया इनि हांसो गोदानो सेखा हमबाय थादों जोंना खुमब्रा हानाया जाबाय गोदानायाबो स्टार्ट खालामबाय ओइ मा खालामदों नोंसोर इयाव हायाबानो सोबालायो आरो मा बुस्थु बे मा बुस्थु दे कमेन्टआव खिथाहरलाय नैया बेदरा मोनां जाथारबाय दं वा गुला गुलि मोनजाथारसिगोन र' दसथा बावबाथाय मोनजासिगोन खुमब्राखौ होनो जादा होनो हाग्रोनोसैलाय आङो बाल खुमब्राखौ जावगारना होबाय मा दालिखौ उनाव थाना होनसै मोनथारसिगोनलै बेदरा हायदो लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव बानायला नुबा आरो जानो लुबैबाय थागोन ना ओंखायनो दा बाबायबाय बेनि थाखाय